खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन 2026 मायथाइनि मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव साबसिनै नम्बर मोननानै उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मान बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादिनो उननि समावबो फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ खुंलांबाय थागोन मानोना बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानांगौआ जोंनि बिबान। बर' बिजोंनि फरायसाफोरनि जेंनाखौ लानानै जों सोरखारजों सावरायदों आरो जाहाथे फैबाय थानाय समाव सोरखारा फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांना होगोन बेखौ जों आसा खालामो। सोलोंथाइया जोंनि थाखाय जोबोर गोनांथार। सोलोंथाइ गैयाब्ला जों जौगानायनि फारसे जेबो खामानि मावनो हाया आरो सोलोंथाइखौ गारनानै जों हारिबो दानो हाया होननानै बुंथियो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बेनि अनगायैबो BPFनिफ्रायबो बाक्सायाव साबसिन नम्बर मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों टप 10 मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो फैगौ सप्तानिफ्राय सासेयाव 5 लाख रां होनानै बरायगोन आरो बर' आयदायाव बांसिन नम्बर मोननायफोरनो 3 लाख राङै होनानै बरायनाय जागोन होननानै फोरमायथि बावदों BPFनि सोद्रोमा रिन्जय बर'आ। मैया जानानै थांनाय आसाम आयेन आफादनि जथुम्मानि 3थि सानाव सदनाव UCC बिलखौ दैखांबाय मन्त्रि अतुल बराया। बे UCC बिलनि गेजेरजों समाजारि न्याय आरो मोनथाय होनायनि थाखाय UCC बिलखौ दैखांनाय जायो। बे UCC बिलनि खान्थि बादियै फोसावजानाय बादिब्ला लिभ इन रिलेशनशिपनि बिथिङाव गोख्रों आयेनबो दैखांनाय जादों। जुलि जायालासे सेंग्रा सिख्लाया जयै थानो हागोन। हाबा जाखानायब्ला लिभ इनआव थानो मोननाय नङा। लिभ इन रिलेशनशिपनि रेजिस्टारखौ खालामथारनांगोन। लिभ इन रिलेशनशिपआव थायोब्लाबो लेङाइ रेबथुमगिरिनो फोरमायनांगोन। जुदि लेङाइ रेबथुमगिरिनो फोरमायालासेनो 1 दान थायोब्लाबो दायनिगिरि जागोन। लिभ इन रिलेशनशिपआव थानाय सासेनिबो 21 बोसोरनि दुइसिन जानो मोननाय नङा। रेजिस्टार खालामाबालानो लिभ इन रिलेशनशिपआव थायोब्ला 10,000 रां जुरिमाना होनांगोन आरो बेजों लोगोसे 3 दान जोबथेसालियाव दायनिगिरिया थानो नांगोन। आसामनि सुबुङा बायजो हादोराव थानानै लिभ इन रिलेशनशिपआव थायोब्लाबो बे एखे आयेनानो गोहोम गोग्लैगोन। नाथाय बे UCCनि गेजेरजों दाजानाय आयेन खान्थिया ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जेबो गोहोम खोख्लैनाय नङा होननानै फोरमायथिदों MLA बिश्वजित दैमारि बिथाङा। मणिपुराव रैखाथि हान्जाया मोनसे गोख्रों अपारेसन खालामनायाव गासै 7 उदखारिफोर आरो गुलि बमाफोरखौ बोखांनो हादों। रायजो नाङैनो सोलिबाय थानाय आलादा अपारेसन खालामनाय समाव उदखारि आफादजों सोमोन्दो थानाय गासै 7 उदखारिफोरखौ हमनो हायो। बिसोरखौ हमनो हानायनि उनाव ओनसोलखौ थाजिमै लाखिनो थाखाय मणिपुरनि गोबां जिल्लायाव बे अपारेसनखौ खालामनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों रैखाथि हान्जाया। बेनि सिगाङावबो रैखाथि हान्जाया इम्फलनि वांखै आयांपल्ली लामानिफ्राय सानै उदखारि निंथौजाम बिकी सिंह उर्फे मृणाल आरो निंथौजाम ईश्वर चन्द्र सिंह उर्फे लहिया उर्फे थावाई लाकपा मुंनि सानै सुबुंखौ हमनो हादों। बिसोरनिफ्राय सिग्रोमनानै गंथाम मबाइल फन, आधार कार्ड आरो गंसे बाइकखौबो बोखांनो हादों। बेनि अनगायैबो चुराचान्दपुर जिल्लायाव गुबुन मोनसे सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों गंसे इनसास राइफल, गंब्रै मेगजिन, 32 गोथां गुलि, गंसे केम्प्लेक्स बुलेट प्रुफ भेस्ट आरो गंसे मबाइल फनबो बोखांनो हानाय जादों। मन्त्रि मानव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि मेम'रेन्डामखौ रिसिभ खालामो। दा बिथांनि गेजेरजों जों गांसे मेम'रेन्डाम होनाय जाबाय। मेम'रेन्डामनि थांखिया बेनो जे जोंनि BTCआव इसिबां एनक्ल'जार्स दं बे एनक्ल'जार्सफोरखौ होखारनांगौ। ट्राइबेल बेल्टआव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दङ बे इलिगेल भाबै हाबनानै थानाय एनक्ल'जार्सफोरखौ होखारनानै ट्राइबेल बेल्टनि हाखौ उदां खालामनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो रानना होफिननांगौ। बे दाबिखौ लानानै जोङो माने गांसे मेम'रेन्डाम जोङो चिफ मिनिस्टारनो हरनाय जाबाय। दा जोङो गिबियावनो आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टारखौ जोङो धन्यबाद होयो बिथांखौ। बिथाङा गोदानै सायख'जानानै चिफ मिनिस्टार जाफिननायनि उनाव जे थाबैनो जे आगोलाव गाव खोथा होनाय बायदि जेसेबां गभर्नमेन्ट हायाव इलिगेल एनक्ल'जार दं बेखौ गावनि जायगायाव जे इभिक्सन खालामबाय होखारबाय बेनि थाखाय जोङो बिथांखौ धन्यबाद होयो। दा जों बे एखे लाइनावनो मावनो थाखाय जों बिथांखौ BTC एरियायावबो इभिक्सन स्टार्ट खालामनो थाखाय जों बिथांखौ खावलायदों। बिथाङा जाहाथे BTC एरियायावबो जेसेबां इलिगेल एनक्ल'जार दं ट्राइबेल बेल्टआव बेखौ होखारो जों बेखौ बिथांखौ खावलायहरदों। दा दिनै BTCआव गासै 3,49,505 बिगा हा दिनै गुबुन हारिनि ट्राइबेल नङै नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया ट्राइबेलनि हाखौ दखल खालामनानै दङ। दा बिनि गेजेराव आं बबे जिल्लायाव बेसेबां हा आवग्रिना लादों बेखौ आङो BTCनिफ्राय जों जायनाखि आरटि खालामना मोननाय बे मोननाय रेकर्डखौ आङो दिनै खोन्थानो सानदों। बेखौ जोङो
2007 जों बे माबाखौ आर्टिखौ जों खालामना लादों। दा गासै 3,49,505 बिगा हानि गेजेराव गासै डिस्ट्रिक्ट वाइसै 1,30,200 माने 69 बिगा क'क्राझाराव जादों एंकजार आरो लोगोसे 66,987 बिगास इन चिरां बेयाव एनक्रोचमेन्ट जादों।